एप्रिलनि 3 अक्ट'खालि जोङो बेखौ सेफटिं खालायनाय जासिगोन अर्थात नैबे जायगायाव लाबोनाय जासिगोन। दा बेखौ गिबियावनो माब्रै लाबोदों होननानै बुङोब्ला गिबियावनो जोङो बिटिआरनि चिफ प्रमद सारखौ जों धन्यबाद होनांगोन। बिथाङा 1 कौटि रां हरनानै बे हिन्जावसा आरो हौवासाफोरनि हस्टेल लुफुंनायाव जोंखौ मोजाङैनो मदद होदों। बेजों लोगोसेनो कन्ट्रेक्टर दिलन बसुमतारी बिथाङा जेसेबांनाखि बाव नुनाय फरायसालिनि अफिस आरो ओंखाम संग्रा आरो नैबे फिल्डफोरखौ गासिबो बिथाङानो गावनिफ्राय हागौमानि जोंनो रां मदद होनानै बे फरायसालि लुफुंनायाव मदद होनाय जाबाय। बेदिनखालि बेखेवगोन बे बेखेवनाय हाबाफारियाव सोर सोरखौ लेंहरनाय जादों? बे हाबाफारियाव जोङो सावरायलायनानै ओनसोलनि गोरों गोरा गासैखौबो लेंहरनाय जादों। गासैबो आफादखौनो साहित्य सभा, आबसु आरो बेबायदिनो जनिल सार आरो गुरुदेब कालिचरन ब्रह्म एकाडेमिनि ट्रास्ट मानगोनां अजित बर' सारखौबो लेंहरनाय जादों। आरो मानगोनां चिफखौ जोङो माने गाहाय आलासि हिसाबै बिथांखौ लेंहरदों। दा बिथाङा खोथा होदोंमोन। दा दिनैसिमबो कनफार्म जायाखै। दा बिथाङा फैयोना फैया जों बेखौ मोजाङै मिथिनो मोनाखै। माब्ला बेखेवगोन होनदों? दा बेखौ फैगौ एप्रिलनि 3 तारिख खालि अर्थात बिस्थिबार खालि बेखौ फुङावनो बेखेवनाय जागोन। रायजो राजा आरो गारजेन सात्र साथ्रि गासिबखौबो लानानै जोङो बेयाव जयैनो जयग' होनायनि गेजेरजों बेखौ बेखेवनाय जागोन। बे फरायसालिजों लोगोसे मोनसे माबा फिल्डबो नुनाय जादों। बे लोगोसेनो दानि सोलोंथाइ बिखान्थिखौ नायोब्ला नोजोर बोयोब्ला माने गासिबो फरायसालिजों लोगोसे गासिबो खेला दुलाया थानांगौ। बे नोजोरखौ नायनानै जोंबो जोंनि एकाडेमियाव बेबायदिनो माखासे खेला दुलानि बेबायदिनो फिल्ड थिल्ड गासिबो भलिबल बेफोरबायदिनो बल गासिबो बेफोरखौ जोङो एभ्रिथिं माने खालायनानै रेडि खालायनाय जाबाय। फरायसालियावदि मोनसे आलदा नाम दोननाय जे उफासि ब्रह्म हिन्जावसा देरा बेबायदि मुं दोननाय जादों। दा साबेसे मानसिफोरनि? आदसा बियो जाहैबाय जोङो आफा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि न'खरनि फेमिलिखौनो जों दोननाय जादों। जेरैनाखि हिन्जावसा हस्टेलखौ जोङो नाम दोनदों उफासि ब्रह्म। दा बिथाङा जाहैबाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि माने गदाय हिन्जाव। आरो बेबायदिनो ओंखाम संग्राखौ जोङो गुरुदेब कालिचरननि जायनाखि गिबि हिन्जाव बिथांनि नामा जाहैबाय खनस्रि ब्रह्म। दा बेखौ जोङो जामुंसालिखौ जोङो खनस्रि ब्रह्मनि नामै दोननाय जादों। आरो बेबायदिनो हौवासाफोरनि हस्टेलखौ जोङो जोंनि फटबरजरानि MCLA बिथाङा हेमचन्द्र ब्रह्म। दा बिथांनि नामै जोङो हौवासाफोरनि हस्टेलखौ दोननाय जादों। आरो नैबे गेटखौ गाहाय दरखंखौ जोङो माने सतिश चन्द्र ब्रह्म नि नामै दोननाय जादों। बिथाङा माने बे फरायसालिखौ आगोल खुलिजेननायाव बिथाङा केसियार जानानै गोसो मोदोम डनेसन होनानै बिथाङा लुफुंनायाव मदद होदोंमोन। दा बेनि थाखायनो जों बिथांखौ गोसोखांनानै बिथांनि नामै बे गाहाय लांगोनानि नामखौ दोननाय जादों। दिनै बे दिनखालि जे बेखेवबाय नोंथांमोना बे फरायसालिखौ बेनि गेजेरजों रायजो राजाफोर माबाफोर खावलायनो गोनां जायो? जों गिबियावनो जों रायजो राजाखौ जोंनिफ्राय जोंनि एकाडेमिनिफ्राय जों रोजा रोजा साबायखर होयो। दा बिथांमोनहा जोंनि फरायसालियाव 200निबो बांसिन सात्रफोर हगारनानै बेबायदिनो फोरोंगासिनो दङ। लोगोसे बिथांमोनहा बे जोंनि फरायसालि लुनायाव गोबां सुबुंफ्रानो बिदिनो 50सो सुबुंफ्रा जोंनो बेबायदिनो 5,000, 10,000, 40,000, 50,000 बेबायदि डनेसन होनानै जोंनो बे स्कुल लुफांनायाव बिथांमोनहा मदद होदों। बेनि थाखायनो आं रायजो राजाफोरखौ आं आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर जासियो। फेराखैमोन। दा बेनि गेजेराव जों जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना जोंनि फरायसालिनिफ्राय बेफोरबायदि फरायसा ओंखारनायनि थाखाय आरो बेबायदिनो 2021 मायथाइयावहाय बे फरायसालिनिफ्राय आसामनि गेजेरावनो जोंनि सासे फरायसाया बर' आयदायाव आसामनि गेजेरावनो बयनिफ्राय बांसिन नाम्बार मोननानै बिथाङाहाय आसामनि गेजेरावनो सासे बर' आयदायाव मोजां आनजाद लिरगिरि एबा आनजाद होगिरि महरै बर'
साहित्य सभाजों बरायजादों। बेनि थाखायनो जोंनि बे फरायसालिया जोबोदनो गोग्गाथाव होननानै लाजायो। आरो नैबे 2025 मायथाइयाव जोंहा सा 13 फरायसायाहाय मेट्रिक आनजाद होदों। बेनि गेजेरावनो जों मोजां रिजाल्टखौ फैगोन होननानै जों आसा खालामदों। दा आं बे आसा खालामो जानाखि पर्बतजरा एरियानि जानाखि गारजेन बिथांमोनाहाय जोंनि फरायसालियाव गाव गावनि गथ'फोरखौ फोरोंथाइ लाफैहोनानै जोङो जाहाथे जोंनि फरायसालिखौ थुलुंगा होफैयो। दा बेखौनो आङो गुरैयै बे पर्बतजरा हालामनि माखासे दिथागिरिफोरखौ जोंनि फरायसालियाव थुलुंगा होफैनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। फार्स्ट कुइसन, गासैबो आयदाफोरनि फोरोंगिरिफ्रा थोजासे दंखाजोबो? औ, जोंनि जानाखि जोंनि दा आथिखालावहाय जानाखि जोंनि फेकाल्टिसफोर बियो थोजासे दंजोबो। मानोना जोंनि फरायसालियाव 4 साइन्स स्ट्रिमनि MSc दङ। बेनि गेजेरावनो आरोबाव माखासे बर' आयदायावहाय मास्टार डिग्रि एबा PG लानानै जोंनि फरायसालियाव माखासे फोरोंगिरिफोराहाय थिसनजानानै दङ। दा बेनिखायनो साफ्रोमबो फेकाल्टिसफ्रानो जोंना थोजासे क्वालिफाइ आरो साफ्रोमबो फोरोंगिरिफोरानो B.Ed आरो D.Led डिग्रि कर्स दंजोबो। दा बेनि थाखायनो जोंनि फरायसाफ्राबो गावसिनि नांगौसेबां सोलोंथाइखौ फोरोंगिरिफोरनिफ्राय आरजिनो हायो आरो। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाइ, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।